खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय धुबुरी जिल्लायाव 48 घन्टानि गेजेराव साब्रै मोसौ सालान हरग्राफोरखौ हमदों। धुबुरी जिल्लायाव मोसौ सालान हरग्राफोरखौ हमनाय जाथाया सानसेनि उनाव सानसे बांबोगासिनो। थिग बेबादिनो धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थाना ओनसोलाव 48 घन्टानि गेजेराव साब्रै मोसौ सालान हरग्राफोरखौ हमनो हायो। बिसोरनि मुंफोरा जाहैबाय फारियै मफिजुर रहमान, आसिक इकबाल हुसैन, नासिरुद्दीन बेफारी आरो लियाकात हुसैन। मख'नो गोनांदि बेनि सिगां थांनाय बृहस्पतिबारखालि धुबुरी पुलिस बिफाना सानै मोसौ सालान हरग्राफोरखौ हमदोंमोन। बबेखानि मोसौ सालान हरग्राफोरखौ नुब्ला धुबुरी पुलिसा 6026000357 नंआव कल खालामनानै खौरां हरनो खावलायो। नैथियाव दङ बङाइगावआव गान्जा मोनदों। कर'ना खैफोदनि खाबुखौ लानानै माखासे दुथांफोरा गाज्रि खामानिखौ मावफुंगासिनो। थिग बेबादिनो बङाइगाव पुलिस बिफाना गान्जा बोखांनो हायो। बङाइगाव पुलिसा आफियापुरियाव सानै दुथांनिफ्राय गान्जा मोनो। बे सानै दुथांनि मुंखौ श्रीजांग्रामनि थागिबि प्रफुल्ल राय आरो सालगुच्छारनि थागिबि सन्जय बर्मन होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बे दुथां सानैया गारियाव गोबां बिबांनि गान्जा लांबाय थानाय समाव बङाइगाव पुलिसा बिसोरखौ हमो। थामथियाव दङ त्रिपुरायाव 8 बोसोर बैसोनि हिनजाव गथ'साखौ जिनाहारि खालामदों। त्रिपुरायाव मोनसे सुद्रुम समाजखौ लाजि फोनांनाय जाथाया जालाङो। त्रिपुरानि सिपाहिजाला जिल्लानि सासे लाइमोना सासे 8 बोसोर बैसोनि हिनजाव गथ'साखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमजायो। दायनिगिरिनि मुंखौ सजल भौमिक होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बे हिनजाव गथ'साया ना गुरनो थांनाय समाव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै सजल भौमिकआ बे हिनजाव गथ'साखौ गावनि न'आव लिंहरनानै जिनाहारि खालामो। लाजिनांथाव बाथ्राया बेनोदि बे दुथाङा जिनाहारि खालामखांनायनि उनाव बे हिनजाव गथ'सानो चकलेट बायना जानो थाखाय 20 रां हरो। बिमाया बे जाथायखौ मोनथिनायनि उनाव हरनि समाव बिसालगार आइजो पुलिस थानायाव एजाहार होयो आरो बेनि उनाव दायनिगिरिखौ खायो। ब्रैथियाव दङ गलाघाटआव अर खामदों। गलाघाट जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाया जालाङो। गलाघाट टाउनाव अर खामनानै गोबां खहा जादों। सिलिन्डार गेसआ बेरफ्रुनानै अर खामदों होनना सन्देह खालामनाय जादों। बे अर खामनाय जाथायाव गंनै गलाफोरजों लोगोसे गंसे हटेलबो खामदों। मिथिनाय बादिब्ला बे अर खामनायजों 1 लाख रांनिबो बांसिन खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बबेखानि हटेलाव थानाय सुबुंफोरखौ थाबैनो बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि उनाव अर खोमोरग्रा हान्जाया फैनानै अरखौ खोमोरो। बाथियाव दङ क'क्राझार जिल्लायाव गासै 33 पुलिस मावथिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ। कर'ना भाइरासनि गोसारनाया सानसेनि उनाव सानसे बांबोगासिनो। गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायावबो सन्देरगासिनो। थिग बेबादिनो क'क्राझार जिल्लायाव गासै 33 पुलिस मावथिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। क'क्राझार एसपि बांगलोआव आनजाद नायनायाव 33 पुलिस मावथिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनो। मिथिनाय बादिब्ला बिसोर गासैबो क'क्राझार एसपि बांगलोआव खामानि मावोमोन। रिपर्टनि बादिब्ला गासै 34 पुलिस मावथिफोरखौ आनजाद नायदोंमोन। बिनिनो सासेनाव नेगेटिभ मोनो आरो गुबुन 33नाव पजिटिभ मोनो। ओमफ्राय मोनसे खोथा, नोंथांमोना जुदि आंनि सोमोन्दै माबाफोर मिथिनो लुबैयोब्ला आंखौ कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन। जुदि गोबां कुइसन्स फैयोब्ला आं नोंथांमोननि कुइसन्सखौ पिकआप खालामनानै नोंथांमोननिसिम मोनसे कुइसन एन्ड आन्सारनि भिडिअ लाबोगोन। स' लोगोफोर दिनैनि निसा एसेनोसै। थ' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।